खुलुमबाय लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन दिनैसो गोदान भिडिअ लाना फैलायबाय आं सानथाम सानब्रैयानो जाबायमोन दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय नोंथांमोना रायजो राजाफ्रा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय खेला स्टार्ट जाबाय आन्डार 13 नालाय माने गथ'फ्रा एसे उन्दै आरोना खेलखौ देखायलांबाय थानो हानोसै ओमफ्राय नायलांबाय थादो रायजोफ्रा बिसनाथा गोथां लखिमपुरा गोसोम बिसनाथा 8 गल सोबाय गोसोमखौ लखिमपुर गरमनो आन्डार 13 के laut है ना laut करने खेला स्टार्ट जाफिनबाय हाफ टाइमनि सिगाङावनो बिसनाथा लखिमपुरखौ गल बासोदों माने दायो नै हाफ टाइमनि उनाव खेला स्टार्ट जाफिनबाय आरोना जाबाय गासै बिसनाथा लखिमपुरखौ 6 गल सोबाय माने बिसनाथा गोथां लखिमपुरा गोसोम बिसनाथा 8 गल सोबाय गोसोमखौ लखिमपुर गरमनो आन्डार 13 के